दिंखिया लागेना बेले पेड़ लागेना Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडियोआव आरोबाव फिन खेबसे बरायहरफिननो होनाय थाबाय। दायो जों नै दिंखिया आरो थास' बिथराइ खानो थांनो फैदों। नोंथांमोना नायलांबाय थादो दायो। लेवारखौनो हमगोन नै बे गिटारा मोनसेया गोलैबाय। नै बेखौ लाजि गुसु होननानै बुङो। दांबानो हारसिंनो लाजिजोबो आरोना। नै माबायदि नायदो। पटल बिफां मुस्लिमफोरनि दे बेयो। मुस्लिमफोरासो गायसोयो बेफोरबायदि खेथि। गोबांथार थायदो। नायलांबाय थादों नोंथांमोना दा।